Tadonani थाबनो फै दे Hello everyone खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' दिनैहायनि भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों नङा होमबा दिनैहाय जाहैबाय 18 एप्रिल दिनै आंनि हाजबेन्डनि जोनोम सान आंनि हाजबेन्डनि बार्थडे दिनैहाय दा बिनिखायनो आङो दुगैस्रां लोबस्रां नै दा फुङावनो ओंखारनानै आङो केक लायनो थांनो नागिरदों आरोना सालबारियाव आंनि हाजबेन्डआथ' मिथिया केक लायगोन ना मागोन जेबो मिथिया बियो आं जेबो खोन्थायाखै नालाय बेयो खालि माने प्रसाद होनानै दोनगोन होनना सानदों आरोना आङो केक लायनो थांनो नागिरदों आरोना न' खाथिनि नानिखौ लानानै ओमफ्राय नोंथांमोना बयबो आंनि हाजबेन्डनि थाखाय मोजां बोर हरबानो जाबाय मोजां उइस खालाम हरबानो जाबाय आरो मानसिया माने देहायाबो मोजां नङा आरोना आंना हाजबेन्डना लोमजागासिनो बे साननैसोआ देहायानो एकदम मोजां नङा आरोना गुजुनाय गगा मोननाय लोमजानाय बिदि जागासिनो दङ एकदम मोदोमानो गुदुंथारमोन हरावबो ओमफ्राय दा एसे मोजां मोनदों होनदो ओंखायनो सगाव ओंखारलांदों सालबारियाव दा दसे उनाव फैसिगोनानो ओमफ्राय आङो बे फैयैनि सिगांनो केकखौ लायनानै फैहैनो नागिरदों आरोना लोगोफोर आंनि हाजबेन्डनि बार्थडेयाव आं दिनैहाय नोंथांमोनजों दिनैनि दिनखौ पुरा शेयार खालामनो सानदों नोंथांमोना बयबो ब्लगखौ जोबजासिम नायलां आरो जोबनायाव कमेन्ट खालामनो दाबाव उन्दै समाव आं जि गामियाव देरबोदों उन्दैनिफ्राय जेराव देरबोदों दिनै हाबा जालायबाय आरोना हाबा जानायनिफ्राय दिनैसो फार्स्ट होनबाबो गोरोन्थि जानाय नङा आरोना बेनि उनाव आङो हाबा जाखांनायनि उनाव बैसागोआव खनसेबो थांफेराखै आरोना दिनैनो फार्स्ट जागोन ओरैनोथ' थांलाय फैलाय खालामबायानो थायो गोसो जाबानो थाङो खिन्थु बैसागोआव थांनाय जायाखैमोन आरोना दिनैहाय थांनो नागिरदों खुलुमहैनोसै आरोना आयंमोनखौबो स' नायलांदो बिदिब्ला जों थांसै आरोना थ' फन थांबाय थावा जाबाय थांसै ना मा जों थांसै ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो नानिजों आंजों थाबायना थांगासिनो आरोना नानि केक लायनो बै ससेनिफ्राय पिलपिला गाखोनानै थांसै आरोना तुम गाखोनानै थांसै बै ससेनिफ्राय लासै लासै थाबायना थांगासिनो जोङो नानिजों आंजों बिदि साहा मोनबाय थाबा मोजां ना थाबायनो नङाबा सान्दुङा जि गोसा दिनैबो फुङावनो गोसाखाना सान्दुङा मोनबाय दे ना आयौ बल इथिंसो जबाय नोङो नियाव जफैनानै सिदा ज' नियाव जगोन दे होमबालाय ज' ओमफ्राय नै लोगोफोर केकखौ लाबाय आरोना ओमफ्राय सालबारिनि मादै थांफानो नागिरदों बेखौ ससे लायनोसै आरोना केकखौ लाखांबाय जोङो थ' नानि ओंखारनायानो दाबो जायाखै खोमा जाबाय दे संख्रि होबाय इयाव लगायाखै ओमफ्राय लोगोफोर जोंथ' केकखौ लानानै दहायनो मोनफैदों नानिजों आंजों ओमफ्राय दा प्रसाद होदोंमोन आरोना आइया नै दा प्रसादखौ जोङो जानोसै बयबो जमानो प्रसाद जाखांनानै केकखौ हानोसै दे फैद' साहा फुदुंगोन नामा ना नांलाया फै प्रसाद जाग्रोनोसै संख्रि होफैदो मा साहा फुदुंनि रयसि मा जाहोलांबाय था साहायाबो जागोन दे जों जागोन लायावनो प्रसादखौ लायावनो जानांगौ माबा मा होनो नोंसोरथ' मिथिया बार्थडेखौल' जासिगोन दायो बेसे जाखो बैसोआ नोंसोरथ' मिथिया बेसे जाखो देलाय होननाय आन्दासाव होननाय देलाय माया खोन्थानाङा मायाथ' मिथिखागौ नों खोन्थालाय देलाय बेसे जागोन आन्दासा ए भगबान इमान बोराय खालामबाय नोङो आंनि हौवाखौ नोङा माबा आंनिसाय 2 बोसोर गेदेर होमबा नों सानदो पुरा माने 27 पुरा जाथारबाय आरो दिनैनि दिनाव ओमफ्राय 28आव हाबबाय बिनिनो बार्थडेमोन दिनैहाय फाइनालि बोरायबाय बोसोरसे नोङो लाबो जानोसै बिथिंनो
phone lên. Happy birthday to you. Thank you. Gua menyebar rasa kenapa enggak? Saya deh. Isi lo kadang sanse. Anh theo hỏi. Thế một số cái nào quá hả? Apa itu barang mana? Thang nung nyen, mà bé phụ nung nyen nyen thế. May cần đâu? À cái sao luôn à? Cái sao luôn à, luôn rồi. Mau sana. Mana? Kon. Là nó ngoài vậy. Cô còn đang luôn. 한 발 내는 거 아니야? 산다가 몇 시? 구동은 Maksudnya. 사 분으로 봐 몰랐어. 피자. Kenapa lagi enggak? Nah. Cancel. Oh, ini kan lah. लोगोफोर केक हानोसै आरोना आङो रावखौबो आलासिफोरबो लेंहरासै आरो जोंहानि आगैमोनखौबो रावखौबो लेंहरनाय जायासै आरोना जों ओरैनो सानैजोंनो हानोसै होनना सानबाय दङ सालबारिनि मादै दङ ओमफ्राय बाबुमोन दङ ओमफ्राय बिदिनो आङो गासिबखौबो लेंनाय जायासै आरोना ओरैनो फिसाहाय खालामना दोननोसै होननानै हासबेन्डआथ' केकबो हायाबाबो जागौमोन प्रसाद होना दोनबाबो जागौमोनसो होनदोंमोन थेवबाबो आंहा गोसोआ मानियैखाय आं केक मोनसे लाना फैबाय आरोना नोंथांमोनाथ' एजखौ मिथिनो लुगैखागोन नङा होमबा बेसेबां बोसोर जाखो सोंखागोन बेसेबां बोसोरनि बार्थडेमोन सोंखागोन ओंखायनो आं खोन्थाना होखानोसै नोंसिनि गुमैया जायफोरा गुमै जायो बिसोरनि थाखाय गुमै होनबाय जायफोरा आदा जायो बिसोरनि थाखाय आदा होनबाय बिथाङा दिनै 27 पुरा जाबाय आरोना 27 आगै मिना हेलो Pini ase ya kek kat paulai su. Ya dia su pini. Hello, okay. Thank you, thank you. Give tu kod mobile pothai de WhatsApp bot. De olop pisut kotha pati muina de. Kek kat pa khuji su itia he. De. Bigumai ku wis kalam horde bibunang agu hatinya. ओमफ्राय आं मा बुंनो नागिरदोंमोन बैसोखौथ' सोंखागोन नङा होमबा नोंथांमोना बेसेबां जाखो होननानै दिनै 27 पुरा जानानै 28 आव हाबबाय आरोना नोंसिनि गुमैया स' बोसोरसे बोरायलायबाय बोरायनायावनो बोरायगासिनो बोसोरसे Sama malah ngepat समा माला थाङो पात्ताखौनो मोना समजों लोगोसे खारनो नागिरबाबो माथो हां थोनोसो जायो Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday to you dear Roton Happy birthday to you नोंसो जाग्रोनांगौ र' आंनि जिन्जाबाय होनबा नाङा आं नोंनो होगोन नोंनि बार्थडे नों जाग्रोनांगौ ना जों Gazep. Cek, ang langsung badem. Birthday बनाव इदि फोननांगौ होमबाथाय बोराया Gede. Ini mau jangan ba Bapak nama siapa? Ayah pun siapa?
दायोथ' केकखौ हाखांबाय लोगोफोर ओमफ्रायो दा ओंखाम जाग्रोनोसै आरोना जोङो ओमफ्राय ओंखाम जाखांनानै जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों मोनसे जायगा माने आंनि उन्दैनि गामि आरोना जेराव आं थानानै उन्दैनिफ्राय देरबोदों बे गामियाव जोङो दिनैहाय थांनो नागिरदों आरोना दिनैहाय माने ओरैनोथ' जों थांबायानो थानाय जाखायो खिन्थु ब्लगखौसो बांद्राय लाबाय थानाय जाया बेनिखायनो नोंथांमोना नुनो मोना गेजेर गेजेरल' लायो आङो ओमफ्राय बे जोंहा आयंनि फिसाजो मोना आलासि जानो फैबा जोंनाव आङो ब्लग लाखायो आरोना नोंथांमोना नुखादों जानांगौ दाखालि बावै फैनायावबो आङो मोनसे मोजांनो ब्लग बानायनानै होदों ओमफ्राय दा बैसागो बोथोर नालाय बैसागोनि सम नालाय जोंहा आइनि बिजावजालिफोरा माने जोंहा आयं मोना बयबो माने जोंहा आइखौ मोसानो थाखाय लेंहरगासिनो आरोना दिनैहाय बिराद खुसिनि सम आरोना आंनि थाखाय बिराद खुसि मानो होनना बुङोब्ला दिनै आंनि हाजबेन्डनि बार्थडेबो दिनैहाय जोङो गामियावबो थांनो नागिरदों ओमफ्राय आरो मोनसे खुसिनि खोथायानो जाहैबाय दिनै आंनि चेनेला 36,000 कमप्लिट जाबाय आरोना बिनि थाखाय बिराद हेपि आङो जोंनि फेमिलिया 36,000 जाबाय बिनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउनि अनगायै आं नोंथांमोननो मा होनो हाबावनो बिदिनो आंखौ अननाय होलांबाय थागोन सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय जुदि नोंथांमोननि अननाय मोनबाय थायोब्ला आंबो बेबायदिनो जेसेबां हायो मोजां मोजां ब्लग आरो जेसेबांखिनि आं खोथा मिथियो नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजालांबाय थागोन ओमफ्राय आरो आङो बे भिडिअखौ होथ'यैयावनो नोंथांमोननिसिम थेंक इउ जासिहरनो सानो नोंथांमोना गोबाङानो उइस खालामहरखागोन आंनि हाजबेन्डखौ स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो जायफोरा उइस खालामहरदों आंनि हाजबेन्डखौ ओमफ्राय दा जोङो जोंनि फुराना गामियाव थांसै आरोना हाबा जानायनि उनाव फार्स्ट दिनै थांगोन आङो ओरैनो थांबाय थाजानायानो जायो खिन्थु बैसागोआव थांनाय जायाखैमोन दिनै थांसै आरोना ओंखाम जाना लाग्रोनोसै हाजबेन्डआ थांगोन ना थाङाथाय माजों आंजों लोगो लालायखागासिनो आरोना आइजों आंजों दा बिनि थाखायनो आयंमोननो नैबे केकखौ पेकिं खालामबाय आरोना नै बरियानो आयंमोननो लांनोसै हाजबेन्डनि बार्थडेनि केक बिजामादैनि बार्थडेनि केक लांनानै जाहोहैनोसै आरोना आयंमोनखौ ओमफ्राय प्रसादबो लाखाबाय आइया लोगोफोर दायो जोङो ओंखाम जाखांजोब्बाय आरोना बयबो आंना हाजबेन्डआ थाङा आइजों आंजों दायो थांनो ओंखारबाय गामियाव जोंनि गामियाव नै जोंना बिमाजों आंजों दख'नाया एखे नै रेडि जोंहा बिमा फिसा थांसै गामियाव दसे रंजाहैनो गोमो बिमायाबो गोमो आंबो गोमो दख'ना गानबाय आं होनायानो आरो गिबा समायदो माजो थांसै ना थ' द' थांसै आरो रंजालाबायनो दसे बैसागोनि आं लानायाव उल्था जाबायना एखि लानो नागिरदोंमोन 뭐 사들이? 짠잠 가나 리아버리. 나가는 거 가나? माबा होग्रोनि आङो मोजां नुला न'खर ब्लगसो जागोन ना जायाखै जादे खारबाय जादे. दंना गैया 동대 동대. गथ'आ ताल गैबावा ओमफ्राय 동래. फट'सो होनो हायोमोन खोमा ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो मोनफैबाय आरोना ओमफ्राय मालाय मोसानो थांनो नागिरदों मैयाबो मोसाहैदों दिनैबो मोसाहैहांदों ओमफ्राय सासेया लिना गैया कलेजाव थांदों फैगासिनो मोसाबाय दं नै अबाव मोसाहैखोथाय ओमफ्राय बेबो दा मोसानो थांनो नागिरदों गामियाव ओमफ्राय आइयाबो मोनफैग्रिनो खारलांबाय बिसा बिमामोनजो आयंमोनजो ओमफ्राय आंहा दा हारसिं जासिगोन न'आव आं आयं गेदेरथार लाहानाव थांनानै थाहैनांसिगोन आरोना ओमफ्राय फट' लानोसै जोङो बैसागोनि दे नै जोंहा समायना गावदांखौसो लानो मोनफैबाय आंहा समायना गावदां नानि समायना ना गासिबो मोसानो थांजोब्बाय जों समायनाजों आंजोंसो दङ न'आव ना समायनानि मा दङ आरो आं दङ आरो समायनाल'सै ना समायना गासिबो मोसानो थांजोब्बाय जोंहा आयंमोनहा गासिबो थांजोब्बाय आइयाबो थांबाय जोंहा बयबो थांजोब्बाय आरोना ओमफ्राय दा जोंहानि नानि मोनाबो बयबो थांजोब्बाय आरोना आयंनि फिसाजो मोनाबो लिना आगैयाथ' मोनफैथ'वाखैनो कलेजनिफ्राय ओमफ्राय जसना आगैमोना बयबो थांजोब्बाय आरोना ओइनो माया फैबाय समायना
बबेयाव मोसाहैगोन बायसोरो मिथिया गथ' गैयाबा थांफानोनाङामोन ओं अके आं दं होनबा दासो मोनफैनानै आं नोंखौ लाखायाखै दे गस्ला गानैखाय मेंबाय माने के दासो आंहा गुमैनि बार्थडेनि केक मोनजायांदों केक इपिजिया ओमफ्राय लाल सा प्रसादबो लाबोदोथ' अ नै प्रसादा दहायनो रानलायबायलै बे खाजिया नङा प्रसादा माने एसे सोमब्रबनायसोखा गोथाव जादों होमबाबो इनो जेथान हरदो ओइ आंगुरा आंनि सक्ति नांगौ आंनो आपेलखौ लाबासो लाबोदो सं जाया मानोबाबो इनो आंनि भागोआव मोनबाय बिबारखौ नामा Ini harus nanya.